खुलुमबाय बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनि मेनेजिं डाइरेक्टर राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिखाबाय दे जोंनि बे स्टुडिय'आव सोर दंफैयो मानो होनब्ला बिथाङा साननैसो सिगां जोंनि बड'लेण्ड बुब्लि मोनसे खौरां फोसाव जादोंमोन बिथांनि भिजुएलखौ लानानै जाय समावहा डुरान्ड काप जादोंमोन आरो बे डुरान्ड कापनि मोनसे खौरां बिजोंखौ लानानै अखा हानायखौ लानानै जों बिथांनि भिजुएलखौ लानानै जों मोनसे निउस फोसावदोंमोन आरो बेजों गोबां बिथाङा भाइरेल जादों आरो बे जोंनि बे निउसखौ गोबां सुबुंफोरा नायनानै मेन्स ट्रल्स खालामनाय जादों दा बेखौ लानानै गोबाङानो गोबां चर्चा खालामदों दा बिथांखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लियावहा फिन आरोबाव मोनसे सुंद'यै सावरायनो थाखाय बा टक श'नि थाखाय लिंहरनाय जादों दा गिबियावनो जों बिथांखौ सिनायथि होनो सानदों जे बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानिनो सासे राफोद गेलेगिरि बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो खमैबो 15 बोसोरनिफ्रायनो बिथाङा सासे गोख्रों गेलेगिरि हिसाबै मुं खामायनो हादों नाजाबोदों बिथाङा जाफुंसारबो जादों दा बेफोरखौ लानानैबो जों गोबां सावरायगोन नाथाय गिबियावनो जों थांनाय साननैसो सिगां जानाय डुरान्ड कापआव जानाय बेफोरखौ लानानै जों सावरायग्रोगोन दा बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि प्रहलाद बसुमतारी बिथाङा गोबां सांग्रांथि गोनां गेलेगिरि आरो बिथांखौ जों गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोसे बिथांनि खुगानिफ्रायनो जों बिथांनि आबुं सिनायथिखौ जों मिथिनो नाजागोन बेखायनो नोंथांखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गासैबो नायगिरि बिथांनि सिगाङाव नोंथांनि माखासे डिटेल्सखौ फोरमायनो थाखाय आं खावलायनाय थाबाय खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम गोसो गोरबोयै आंनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय आंनि मुङा प्रहलाद बसुमतारी आं सेरफांगुरि दाङापारा गामिनि डिस्ट्रिक्ट क'क्राझार निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय बिथाङा क'क्राझार जिल्लानि सोहोरनि साखाथियाव थानायनिनो आरो बिथाङा सासे खोब राफोद गेलेगिरि दा जायखियानो जाया मानो जों थांनाय साननैसो सिगांनि बाथ्राखौ जों सावरायग्रोनोसै नङा होमबा थांनाय साननैसो सिगां माने डुरान्ड काप जोंहा फार्स्ट टाइम जोंनि बड'लेण्डनि माने बिखा क'क्राझार साइ स्टेडियामावहा डुरान्ड काप जादोंमोन दा बेखौ लानानै गोबां मानसिफ्रा माने टिकेटबो मोनलायलायाखै गोबां माने सोंखारिलायनाय दावराव दावसि ससियेल मिडिया माने डुरान्ड कापनि थाखाय ओरैबायदि मोनसे जादोंमोन थिग बेबायदि समावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लियावबो मोनसे नोंथांनि भिजुएलखौ लानानै नोंथांनि माखासे नोंथांनिल' नङा गोबां कमेन्टफोरखौ लानानै स्क्रिनशट खालामनानै जों मोनसे निउस होदोंमोन नाथाय बांसिन भाइरेल जादों होनना बुङोब्ला माने नोंथांनि बे दाउसा हगारनाय नङा होमबा जों बेखौ थांखिनानै थोंजों बिथां प्रहलाद बसुमतारीखौ थोंजों थांखिनानै बिथांनि दाउसा हगारनायनि थाखायनोसो एबा बिथाङा दिनैनि गेजेराव अखा फैना होथार होननानै बिथाङा बुंदों बिथांनि थाखाय फैदों बे नङा नाथाय बिथाङा मोनसे सेन्टिमेन्ट दङमोन माखासे साननाय बेखौबो बिथांखौ जों मिथिनो नाजागोन माबोरै बेखौ बुंदोंमोन दा बिथांखौ जोङो जोंनि खौरां बिजोङाव फोसावदोंमोन जे गोबां मानसिफोरा डुरान्ड कापखौ नायनो मोनैनि थाखाय गोबां साव होदों होननानै दा साव होनाय बाथ्राखौ लानानैबो जों मोनसे निउस बानायदोंमोन आरो नोंथांनि सायाव दा बियो लोगोसे आरो अखा हाखांनायनि उनावबो माने नोंथाङा सिगाङाव बुंदोंमोन जे जुदि माबायोब्ला अखा हायोब्ला दाउसा हागौमोन होननानै दा थिग नाथाय नोंथाङा जि बुंदों बेखौ मावदों जे दाउसा हादों दा बै समाव भाइरेल जानाय समाव थासारिया नोंनिया माबायदिमोन आरो मा माने साननाय फैदोंमोन मा फोरमायगोन नों बे समाव बै समाव ओरैबायदि जादों आरो बे दाउसा हगारनाया माने फुंनि 7टानिफ्राय मोनानि 7टासिम नेदों आरो ओमफ्राय अखाबो एसे सिजालांदों थांनायाव बेयाव एसे माबानानै इन्टारेस्टिं आरो थारमाने अखा हानांगौ होननानै गुरु अखा हानांगौ दिनै होननानै थारमाने अखाया थाइफ्रिखाबायमोन आरो बे बुस्थुआ ओमफ्राय बेयाव आङो दाउसा हगारगोन आं नामा अखा हायोबा होननानै बुंदों आरो आं बेयाव मानो थाखाय अखा हानो बुंदोंमोन नोंथाङा मायाबाफोर रिजन दङ नामा बेयाव मानसिफ्राथ' टिकेट मोनैनि बिराद रागा जोंदोंमोन नाथाय नोंहाबो बेबायदि मायाबाफोर रिजन दङ नामा रिजोना टिकेट मोनैनि थाखाय एसे गोसोआव दुखु मोनदों आरो एसेबां गोबाव नेनानै मोनाखै थारमाने बेनि थाखाय अखाखौ हाजानो लुबैदों आरो आङो थारमाने दाउसा हगारगोन होननाया ओरैबायदि जादों माने अखाया हाखाबाय थेवबो आं मानसिफोरखौ एसे एन्टारटेनमेन्ट खालामनानै बुंनानै होसिनदों आरो बेयाव ओमफ्राय नोंगौ बे समाव बिथाङा माने बै समावहा गोबाङानो प्रहलाद बसुमतारी बायदि गोबां मानसिफोरा माने टिकेट मोनाखैमोन फार्स्ट टाइमावहा जोंहा फार्स्ट खालिनो गेलेनाय बड'लेण्ड FC दङमोन बेजों लोगोसे आरो गुबुन मोनसे दोलो दंमोन दा गुबुना गुबुन जायखियानो जाया मानो दा प्रहलाद बसुमतारी बायदिनो गोबां मानसिफोरा गोबां सोंखारिदों आरो बिथाङाबो बे टिकेट मोनैनि दुखुआवहा बेबायदि बुंदों
बेखौ लानानै गोबां भाइरेल जादों आरो बिथाङा बे समनिफ्राय बांसिन सिनायथि जादों होनना बुंबाबो भुल जानाय नङा बा गोरोन्थि जानाय नङा दा बै समाव माबायदि थासारि जादोंमोन मानसिफोरा मायाबाफोर नोंथांमोनखौ कल खालामदोंमोन नामा मायाबा बेफोरबायदि भुगिनांगौ जादोंमोन नामा बेखौ एसे गोलाव बुंनो थाखाय आं खावलायबाय बेथ' एसे मिनिथावबा आरो एसे गिनाय फैदों आरो लाइभआ थारमाने भाइरेल जाथ'वाखैमोन नालाय थारमाने भाइरेल जाबा एसे रिएक्सनबो फैजानो गिदों आरो थारमाने बेयाव लोगोफ्रा जानाय लोगो लोगो लोगोफ्रा गासिबो लोगोफ्रानो कमेन्ट हरदों फन खालामदों आरो ओइ उमुक नों बोरै जाखो होननानै आरो बेयाव ओमफ्राय बेनिफ्राय आङो साननै सानथामसोआ न'निफ्रायनो ओंखारनो हायाखै आरो लाजिनानै जोंनि एसे सक सेरफांगुरि एसे सक दं बेयाव थांबानो मानसिफ्रा बुहुत नायो आरो आं ओमफ्राय थांनाय समाव आं बेयाव गारि सालायो हेलमेटखौनो लाजिनानै आं खुनो हायै जादों आरो बे बुस्थुआ थांनानै आं दसेनो थानानै दसेनो फैफिननाय बिदि लाजिनानै थानो हायै जादों आरो आं ओमफ्राय साननैसो आं न'निफ्राय ओंखारथ'वाखै आरो बे बुस्थुआ आरो बिदि एसे लाजिनाय गिनाय फैदों आरो ओमफ्राय लामा सामाफ्रावथ' एदावनाया दासिमबो एदावो आरो लामा सामाव एसे माबाफोर प्रग्रामफोर जानायाव ओइ आदा दाउसा हगारना होलै होनना बुङो आरो ओमफ्राय आं होनो आरो है जाथ'नाय नङा बेयाव आंनि लोगोफोर दं नङाबा अखा सिजालाबायगोन होनना बुङो आरो नंगौ बिथांखौ माने गोबां मानसिफ्रा जंखायदों एदावदों दाउसा हगारना हो बेफोरबायदि गोबां बिथांखौ माबादों दा माने माखासे सिख्लाफोराबो नोंथांमोनखौ एदावदों होननानै खोनानो मोन्दोंमोन बेसेबां सैथो बे एदावनाया सिख्लाफ्रा लामाफ्राव दाबो जोंनि साइडजों एसे कलेज थाङोना बिदिनो थांलाय फैलाय जायो बेयाव सिख्लाफ्रा दाबो एदावहरो आरो लामायाव बे कलेज लामाजों लाजिनानै दा बे लामा कलेजनि लामा सेरजों बारा थाङा आरो ओरै गिदिंनानै थाङो आरो ओमफ्राय लाजिनानै दा प्रहलाद बसुमतारी बिथाङा दाउसा हगारनायखौ दासिमबो माने गोबां लाइमोनफोराबो माने जायखिजाया सिनाय मोननायफोराबो आरो बिथांखौ सिनाय मोनै दायो गैला गोबां माने क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायावबो दायो माने गोबां बेखिनि मेप्सआ सोलियो माने सावनांनाय माबा दाउसा हगारनाय माबानाय माने दासिमबो माने पस्टआव होयो सम सम दा बिथाङा लामाखौनो सोलायनांगौ जाबाय जेराव एदाव जानायनि थाखाय नङा माने इन्टारेस्टिं बे बाथ्राया बिथाङा बै फंनैसो बाथ्रा लानानै एबा मोनसे बाथ्राखौ लानानै बिथांखौ दासिमबो माने एदावो जाहैबाय बिथाङा गावनो फोरमायदों आरो माने साननो गोनां बाथ्राया बेनोदि बैनि थाखायनो बिथाङा जाय लामाथिं थांबाय थायोमोन बे लामाखौ बिथाङा सोलायनांगौ जाबाय नङा दासिमबो बिथांखौ एदावबाय थायो होनना बुंदों दा बेयावहा नोंथाङा गिनाय फैदोंमोन नामा जे बे भाइरेल जानायनि लाइभआव एसे रिएक्सन फैजानो गिदोंमोन आरो बुस्थुआ थारमाने माबानिफ्राय एसे रिएक्सन फैगोन नामा बेबायदि साननानै एसे गावखौनो एसे सांग्राङाव दोन्दोंमोन आरो बुस्थुआ शक जादों आरो खेलायाबो मोजां जायाखै आरो मानसिफ्रा बायदिसिना बुंनाया बिदिनो जाबाय ओमफ्राय ओरैबायदि मोनसे टारगेट लादोंमोन आरो मोनसे आं जेब्ला बे दुनारखाखौ एबार नायनो मोनबावबा बे फिल्ड गेजेरावनो आं लाइभ खालामनानै बुंगोन जुदि बड'लेण्डआ देरहायोबा बड'लेण्ड एफसिआ बे फोथाराव फारौ जरासे हगारफैगोन होननानै बेबायदि टारगेट लादोंमोन आं ओमफ्राय नायफैनो मोनाखै आं माबाखौ दुनारखाखौ नायफैनो मोनाखै खोब माने दुखुनांथाव बाथ्रा जे गोबां मानसिया दुरान्ड कापखौ नायनो हायाखै मानो होनबा नांगौ बायदि बेवहाय जिरायनो हानाय खाबु गैखाया मानो होनबा दुरान्ड कापखौ माने इण्डियान आर्मियासो खुंखायो नालाय दा बे हिसाबै नांगौ बायदि जोंनि आरो बड'लेण्डआवनो बेबायदि स्टेडियामबो गैया नङा होमबा बेवहाय दुखुथ' मोनखागोन बयबो जुदि जायगायावनो जानाय जायगानि मानसिफ्रा नुवाखै होननानै आरो जोंनि ट्राइबेल मानसिया साननाया एसे आलादाखा नङा होमबा जेरावहा माने जोंनि हारिनि माबाखौ जों मदद होनो मोनाब्ला बोरै जागोन नोंथाङाबो सासे माने बड'लेण्ड एफसिखौ मदद होनो थाखायसो नायनो गोसो जादों नङा होमबा थिग बेबायदिनो रोजा रोजा सुबुंफोरा बड'लेण्ड एफसिखौ माने देरहायैया बे गासैबो खेलायाव थाखायो नङा दा थिग बेबायदिनो बिथाङा खोब नायनो गोसो जादोंमोन बिथां बायदि रोजा रोजा मानसिफ्राबो गिदिंना थांफिननांदों जेरावहा पुलिसनि लावथिबो मोननो गोनां जादों नंगौ नुदों बेखौ खारिनाय जादों दा जायखिजाया मानो बिथाङानोमोन जे जोंनि बड'लेण्ड बुब्लि मोनसे खौरां फोसावदोंमोन जे अखा हानाय साव नांनायनि थाखाय अखा हादोंमोन होननानै जों खौरां फोसावदोंमोन नाथाय बाथ्राया जोंनि बड'लेण्ड बुब्लियाबो बेबायदि साननानै होआखै जे बिथांमोननि सावजोंसो जादों जों माने रिएक्सनसो होदों जे गोबां बर' सुबुंफोरा माने नायनो मोनैनि थाखाय साव होनायखौ नुनो मोननाय जादों बैखिसो नुनो मोननाय जादोंसो होननानै जों फोसावदोंमोन आरो दा माखासे सुबुंफोरा बुजि मोनैयावहा नेगेटिभ सानदों दा बेनि थाखाय आं दिनै क्लियारिफिकेसन होखादों जे थांनाय दुरान्ड कापआव जों मोनसे अखा हानायनि आरो बिथां प्रहलाद बसुमतारीनि साव होनाय आरो दाउसा हगारनायखौ होदोंमोन बे मोनसे दिनै जों क्लियारिफिकेसन होनो थाखाय बेखौ सावरायबाय दा जोंहा गुबुन आयदायाव थांलायनोसै बिथाङाथ' दाउसा हगारनायनि बाथ्राखौ जों सावरायखाबाय गोबां इन्टारेस्टिं जाबाय दा नांगौ जायोबा जों इयुनाव आरोबाव लाबोफिनगोन बे टपिक्सखौ बिथाङा प्रहलाद बसुमतारी मुङै एबा गावनि नाजानायजों जेरावहा नोंथांमोना बे जों भिडिअ नुखादों आंनि आखायाव नुदों आरो बे मेडेलखौ नंगौ जों गुबुन मोनसे टपिकआव फैलायबाय जे बिथाङा सासे खोब राफोद गेलेगिरि आरो बे आखाया
आरो बे आंनि आखायाव थानाय गासै 22 खान फोरमान बिलाइ थामहिनबा सार्टिफिकेट गेलेनानै मोननो हानाय सार्टिफिकेट गासै गांसे गांनै नङा गासै 22 खान माने सार्टिफिकेट बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ लाना फैदों आरो बिथाङा मिथिनाय बायदिब्ला गोबां नाजानायनि गेजेरजों गुबुननि मदद मोनालासिनो बिथाङा बेखिनि गावनि नाजानायजों बेखिनि गेलेनानै देरहासार जानो हादों लोगोसे आं दहायबो दिन्थिलांबाय दे बेयाव थानाय माने गासैबो मेडेला बिथाङा गेलेनानै मोननो हानाय आरो लोगोसे जोंनि टिमाव दंबावो बेखौ मा बुङो बेल नङा होमबा बेबायदि खोथा दङ नोंथांनाव बियो मोनब्रै दं आरो मोनब्रै मोनसे मोननै नङा मोनब्रै बेबायदि बेलबो दङ बिथाङा माबे आइडियायाव गेलेबोदों जों बिथांनिफ्रायनो मिथिनो नाजागोन आङो दायो बुंनायनि गुबै जाहोना जाबाय जों बिथांनि बागै एसे मिथिनायखौ आं नोंथांनो नोंथांमोननो एबा जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननो जों फोरमायलांगासिनो दा बे समावहा नोंथाङा जे गोबां गेलेबोबाय नङा होमबा बेसेबां मायथाइनिफ्राय आरो माबोरै गेलेबोनानै दिनैसिम सफैखो दा गोलाव सम बुंनो थाखाय आं नोंथांखौ खावलायो गेलेनाया आङो 2006निफ्राय गेलेनानै 2006 आं फुरा 1 इयार्सखौ कमप्लिट प्रेक्टिसाव लादों आरो कर्स लादों 2006निफ्राय गेलेनानै आं 2007निफ्राय टुर्नामेन्ट गादों आरो टुर्नामेन्ट गानायाव गेलेनानै आं फार्स्टआव डिस्ट्रिक्ट गेलेदों डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेट थांदों स्टेटनिफ्राय नेसनेलाव थांदों आरो नेसनेलाव थांनानै फार्स्टआव आङो नेसनेलाव फार्स्ट गेमखौ माबे जायगायाव गेलेदोंमोन फार्स्ट गेमा आङो गुवाहाटी नेहरू स्टेडियामाव जादोंमोन आरो बेयो नेसनेल चेम्पियन अल इन्डिया नेसनेल चेम्पियनबो जादोंमोन आरो बेयाव ओमफ्राय आं बेयाव 65 वाइडआव गल्ड मेडेलिस्ट मारिनो हादों आरो आं बेयाव ओमफ्राय बिनि उनाव आङो गेलेनाया बिनि उनाव सेलेक्सन जानानै आरो हारियानायाव गेलेदों आं अल इन्डिया चेम्पियनशिप अल इन्डिया अपेन चेम्पियनशिप ओमफ्राय बेयावबो आङो 65 वाइडआव गल्ड मेडेलिस्ट मारिनो हादों ओमफ्राय आरो बेयावबो आङो मोनसे अल इन्डिया बेस्ट फाइटारखौ आं मोननो हादों आरो अल इन्डिया बेस्ट फाइटार मोननो हादों बेयो 2016आव बेयाव अल इन्डिया बेस्ट फाइटारखौ आं मोननो हादों आरो ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै दाना इन्टारनेसनेल सिलेक्सन जाबाय इन्टारनेसनेल सिलेक्सन जानानै गल्ड मेडेलिस्ट मारिनानै दा बेयाव एसे फाइनान्सियेलनि प्रब्लेमनि थाखाय आङो टाइटेनाव थांनो हायाखै आरो बेयाव आङो गानानै थालांदों आरो बेयाव फाइनान्सियेलनि थाखाय जेराव नोंथाङा सेलेक्टआनो जाखाबायमोन सेलेक्टआनो जाखाबायमोन आं बेयाव गासिबो पासपर्ट मोनबोजोब्बाय ओमफ्राय बेयाव पासपर्टआथ' फ्रियाव मोननानै फाइनान्सियेल थांनो थाखाय बेयाव आङो गानांगौ जादों आरो बेयाव माखासे गोबां माबाजोंबो न'निफ्रायबो एसे फाइनान्सियेल प्रब्लेम जायोना बेनि थाखाय आङो हरनायाव एसे गानो गोनां जादों आरो आं बुस्थुआ आथिखालाव नोंथाङा माबाफोर मावबाय थादों नामा आथिखालाव आङो दा जोंनि मोनसे सेरफांगुरियाव रयेलिजमाव आं दा ट्रेनार मावगासिनो दं बेजों लोगोसे 2006 मायथाइनिफ्रायनो जेराव नोंथाङा गेलेबोदों नङा होमबा दा 2006 मायथाइयाव निफ्राय गेलेबोनाय हिसाबै नोंथाङा गासै बेवहाय 22 खान माने फोरमान बिलाइ दं बेयाव गासैबो देरहाजोबनायनि गेलेनायनि दङ नङा होमबा दा नोंथाङा 2006 मायथाइनिफ्राय जुदि गेलेदोंब्ला बै जोंनि गेजेराव दायो सरकारा गोबां थांलाय फैलाय फैबाय नङा होमबा फैबाय थांदों दा बेबायदिहाय थांनाय गोलाव समाव नोंथाङा सरकारनिफ्राय जेरावहा आथिखालावबो गोदोआवबो माने गोबां रायजो सरकारानो जाया मानो बिटिसि सरकारानो जाया मानो नङा होमबा भारत सरकारानो जाया मानो जे गेलेखावरि आरो गेलेगिरि आरो सोलोंथाइ बिथांमोननि सायाव गोबां माने नोजोर होगासिनो दं दा बेबायदि नोंथाङा थांनाय गोलाव समावहा खमैबो 2006 मायथाइनिफ्रायबाथ' दिनैसिम माने बेसेबां बोसोर जाखो 20 बोसोरनि खाथियावनो जाहैबाय नङा होमबा 18 16 बिदि जाहैबाय दा बिनि गेजेराव नोंथाङा सरकारनिफ्राय मा मदद मोनखो ओमफ्राय 2006निफ्राय एक्सुवेलि गेलेनानै आङो सरकारनिफ्राय दासिमबो मददखौ मोननाय बादि मोनाखै आरो जेरै माखासे लेभेलाव माखासे मानसिफ्रा दस्रा स्टेटनिया आरो गुबुन डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा मदद मोनो खिन्थु आं बेबादि मदद मोनाखै आरो आं खुद गावनिफ्रायनो जेसेबां हायो नेसनेलसिमखौ इन्टारनेसनेलखौ मोनसे गेलेनानै आङो बेयाव ड्रप गोनां जादों आरो फाइनान्सियेल गावनिफ्राय गारनो हायैयाव माखासे बै थांनाय सरकाराव आङो थांदोंमोन एसे एफा एनै मदद बिदोंमोन दिनै लोगो हमगोन गाबोन लोगो हमगोन होननानै बेयाव गैयैनि थाखाय आं माखासे बुस्थु इन्टारनेसनेलफोरखौ नेसनेलफोरखौ एसे गानो गोनां जादों आरो आङो फाइनान्सियेल बे समाव जों थांनाय सरकारनि बागै सावरायगोन आरो दानि सरकारबो सावरायगोन नाथाय बेखौ नोंथांमोना एबा जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै बिथांमोना
राजखान्थि बाबै नोजोर होनानै जों सावरायनांगौ जेराव बेला दङ बेयाव सावरायजाथाव बे बुस्थुआ खिन्थु जों राव मोनसेबो राजखान्थिखौ जों सावराया नङा होमबा बा सोंखारिया खिन्थु जों मदद मोननाय मोनैखौ प्रमद बर'नि दा आथिखालनि इउपिपिएल सरकार प्रमद बर' एबा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार थांनाय 15 बोसोर जेनेबा माबाया सालायदोंमोन हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकार जों मोननैखौबो जों सावरायगोन नाथाय जों सोरबा माबेबा मोनसे राजखान्थिखौ सोंखारिनानै नङा जों बिदिनो सावरायलांबाय थागोन थ' नंगौ बिथाङा इन्टारनेसनेल गेलेनायावबो बिथाङा खाबु मोन्दोंमोन बावैसो सिगां नङा होमबा नाथाय बिथाङा फाइनान्सियेलनि प्रब्लेमनि थाखाय माने थांनो हायाखै दा बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां मोनसे खहा होनना बुंनांगोन नङा होमबा जेरावहा आथिखालाव प्रमद बर'आव दैदेननाय सरकारा गोबां गेलेनाय आरो फिसा बिला भाइरेल जानायखौबो मदद होबाय थानायखौ जों नुनो मोनदों निस्सय नङा होमबा नाथाय नोंथाङा दिनैसिम गासै 26ता खेलायावहा देरहानानै फोरमान बिलाइ लोगोसे माने दिखांगौ हायै गोहो दङ जोंनि बे अफिसावहा बिथाङा लाना फैदों दा बिथांमोन बायदि जुदि मदद मोनाब्ला दिनै जों बेखौ निस्सय सावरायनांगौ जागोन नङा होमब्ला मानो होनब्ला दिनैनि लाइमोन गेलेगिरिफ्रा फैबाय थानाय समनि जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानाय लाबोनो हानाय मोनसे जों मिजिंखौ थिनो हायो थांनाय 17 बोसोर सालायलांनाय बिपिएफ सरकार एबा हाग्रामानि दैदेननाय सरकारनि नोंथाङा थांदोंना थाङाखैमोन सिगांनि सरकाराव आङो माखासेयाव आं खेबसेल' मदद बिनो थांदोंमोन बेयाव मदद मोनैनि थाखाय आं बेयाव रावनावबो सरकारनावबो थांनाय सिगांनि सरकारनाव आङो रावनावबो मददखौ बिफेराखिसै आरो खेबसेल' बिदोंमोन बेयाव मोनैनि थाखाय आङो बिनाय जायाखै आरो गावनि खुद खस्थ'निफ्राय न'निफ्राय जा एसे एनै फाइनान्सियेल मोनो बेजों आं थांनांगौ गोनां आरो गाहैनांगौ गोनां जादों आरो टुर्नामेन्टखौ ओमफ्राय बे खस्थ'नि गेजेरजों आङो माखासे हारिनि थाखाय डेभेलप लाबोदों आरो देरहानाय दिनैसिम गेलेनानै आङो खनसेबो जेननाय गैफेरा आरो खेबसेल' दङ बेयो फार्स्ट वर्ल्ड चेम्पियनशिप 2016 माबायाव 17 ना 18 जादों आरो बेयाव वर्ल्ड चेम्पियनशिप आं बेयाव ब्रन्ज मेडेल मोन्दों आरो बेयाव थेवब्लाबो मेडेल मोन्दों जेननाय जायाखै आरो नंगौ बिथाङा 2006 मायथाइनिफ्राय गेलेबोनायनिफ्राय खनसेबो बिथाङा जेनफेराखै जेराव गेलेदों जायखिजाया मोनसे मेडेल लानानै फैनो हादों बिथाङा बेखौ फोरमायदों आरो बिथांखौ थांनाय सिगांनि सरकारा मिथिया नङा मिथियो जेरावहा नोंथाङा मददबो बिनो थांदोंमोन नङा होमबा मदद बिनो थांनायनि उनावथ' मिथियै जेबो माबा गैया नङा होमबा जेरावहा थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियावहा बिटिसि गोरोबथा जादोंमोन बेयाव गोबां जोंहा डिपार्टमेन्ट दङ बुंनो थाङोब्ला स्पर्ट्सनि थाखाय आलादा स्पेसियलिस्ट माबा दङ डिपार्टमेन्ट इएम थायो दाबो दङ जेराव दायो दावबायसा बर' बिथाङा मावफुं सोद्रोमा गेलेनाय आयदानि थाखाय नङा होमबा दा बेफोरखौ नोजोर होनांगोन जोंनि बर'नि गेजेराव नोंथांनि अनगायैबो आरो गोबां दङ जोंनि गेजेराव नङा होमबा बिथांमोनखौ जोंनि सरकारा दिनैनि समाव मदद होनांगोन होनना बुंनांगोन थांनाय सिगाङाव माबायदि मदद होबोदों होबाखै जों बेखौ बिथांनिफ्राय मिथिबाय मानो होनबा बिथाङा थाइसेबो मदद मोनबोआखै दिनैसिम दा दिनैनि नोंथाङा जे दायो ट्रेनार जाना दङ नङा होमबा दा दिनैनि समाव नोंथाङा आरो दायो गेलेनो थाखाय नोंथाङा गोसो दंना गैया जुदि सरकारा मदद होयोबा दासिमबो आं गेमखौ गाराखै आरो दाबो ट्रेनारजों लोगोसे आङो दा माखासे बुस्थु फैबावोबा आरो आं दा मेडेलनि गेलेनाय नङा आरो दा आं फाइट गेलेयो आरो एबार फैबाबो आङो सरकारनिफ्राय मदद मोनबा आरो आं बांसिन फाइट गेलेनो जाहाथे दस्राजों गेलेहैनो हाबावो दस्रा स्टेटआव आरो दस्रा कान्ट्रियाव फाइटआव जेनेबा सरकारनिफ्राय मोनोबा फाइटआव साबसिन गेलेनो हानाय मोनसे माबा जायो दासिम सरकार दाबो हेल्प खालामोबा सरकारा दासिमबो आङो बर' हारिखौ आरोबाव दावगाहोलांनो हानाय आरो गोहो जाबावगोन आरो थारमाने आरो थुलुंगा मोनसिनोबा साबसिन गोसोआ जौगाखांलाङो आरो गेलेनानै आरो बर' हारिनि मुंखौ आरो नेसनेल इन्टारनेसनेलाव बर' हारिनि मुंखौ आगान गारबोगोन आरो नाम लिरना गारबोगोन आरो बर' हारिनि मुंखौ निश्चय बे समावहा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांखौ जों मोनसे खावलायनो नागिरदों बे जोंनि बड'लेण्ड बुब्लि बे जोंनि दसे सम सावरायनाय बा टक श' लानायनि गेजेरजों नोंथाङा मा खावलायनो सानदों जे नोंथांजों लोगोसे आरो गोबां गेलेगिरि बेबायदिनो थाखा फैसा एबा रांखावरिनि थाखाय दिनै आवगायनो हायाखै नङा होमबा गोबां दङ जोंनि गेजेराव बिदि फाइटारानो जा फुटबलनि बेलायावनो जा खारनाय बारनाय गोबां बिथिङाव दङ नङा होमबा दा सरकारा बेफोरखौ माबायदि मदद होनांगौ होननानै नोंथाङा सानो आरो मा खावलायो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ मा खावलायो एसे गोलावै बुंनो थाखाय आं खावलायगोन आथिखालावथ' बहुद मोजां प्लेयार दंसै मोजां गेलेगिरि दंसै माखासे बैसोरबो फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय बिसोरबो गानो हाया आरो टुर्नामेन्टखौ गेलेहैनो हाया आरो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलखौ माने सिगांनि सरकारजों दानि सरकारजोंथ' मिलाया दानि सरकारा जेसेबां आखायाव लानानै जेसेबां दैदेनलाङोबा मोजांसिन जायो आरो जेनेबा सापस आंखौल' नङा
फैगौ इयुन जेनेरेसन उन्दैफोरखौबो जाहाथे थुलुंगासिन होनो हायो जेरै सापस उमुगा गेलेहैदों सापस नोंसोर बिदि गेलेनो हागोन होननानै गामि गामि माखासे उन्दैफोर गेलेगिरि थायो दा जाखांफुनाय बिराद मोजां मोजां उन्दैफोर गेलेग्रा ओंखारबाय दा हायोबा बैसोरखौबो सरकारा गावसिनिसिम मदद बिनो थाङोबा मददखौ होनानै नाथाय हारिनि थाखाय आरो बांसिन डेभेलप गेलेनो हायो बेफोरबादि खालामहरबाबो एसे मोजांसिन जायो आरो थारमाने होमबा बर' हारिनिफ्राय गोबांसिन गेलेग्रा ओंखारबावगोन आरो गोबांसिन मोजां मोजां ओंखारगोन दिनै फुटबलावनो जा बक्सिंआवनो जा काबादियावनो जा एथलेटिक्सआवनो जा आर्चारियावनो जा गोबां मोजां मोजां गेलेग्रा ओंखारबाय दा बैसोर बादिखौ जेनेबा आंखौ नांलाया जेनेबा बै उन्दै जेनेरेसन फैगौ माबाखौ बिसोरखौ सरकारा हागौमानि सापर्ट खालाम आरो हागौमानि डेभेलप खालाम एरियाखौ आरो जोंनि बिटिआर बड'लेण्ड एरियाखौ हागौमानि डेभेलप खालाम हागौमानि जौगाहो आरो हागौमानि थुलुंगा हो अब्ला साबसिन जागोन आरो बर' हारिया अब्लासो बर' हारिनिफ्राय बांसिन गेलेगिरि ओंखारगोन दासिमबो आसामाव जेसेबां गेलेगिरि थाङो जोंनि बे आसामनिफ्राय बांसिन बर'फोर थाङो प्लेयारा बांसिन बर'फोर थाङो आरो बेयाव जेनेबा 40 जन प्लेयार थांबाय आसामनिफ्राय 40 जन प्लेयार थांनायाव एसामिसफोर थांगोन बेयाव एसामिसफ्रा मा सानै गाहामल' गल्ड मेडेलिस्ट मोनगोन आरो बेयाव बांसिन बर' गथ'फ्रा मेडेलिस्ट मारिनानै फैयो आरो बर' हारिखौ बांसिन नाम खालामबोयो स्टेटखौनो नाम खालामबोयो ओंखायनो जोंनि बर' हारिनि दा बिटिआर सरकारा जोंनि बर'फोर गेलेगिरिफोरखौ बांसिन थुलुंगा होयोबा एबा बांसिन डेभेलप खालामनानै होयोबा गेलेनायनि थाखाय डेभेलप खालामनानै होयोबा गेलेनो थाखाय मोनफा मोनफा माने बेखौ स्कप होयोबा साबसिन जागोन आरो बर' गथ'फ्रा आसामावनो बांसिन गेलेगिरि आरो ओंखारबावगोन बर'फ्रा नंगौ बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां नेसनेल इन्टारनेसनेल गेलेगिरि बक्सिंआव नङा होमबा आं किक बक्सिंआवहा बिथाङा मुं खामायनो हादों आरो बिथाङा फोरमायदों जे प्रहलाद बसुमतारी बायदि गोबां जोंनि बर'नि गेजेराव गेलेगिरि दङ नाथाय बिथांमोना फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय गोबां जायगायावहा थांनानै गेलेहैनो हाया दा बिथाङा खावलायदों थांनाय सरकार एबा हाग्रामानि दैदेननाय बिटिसि सरकारा जियानो मावा एबा होनाय होयिखौ जों बारा सोंखोरलायबाय थाला बिथाङा जि मावदों बिथां बेबायदि मावालासिनो आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार लोगोसे बिटिआरनि गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांखौ खावलायदों बिथाङा जे फैबाय थानाय समाव जुदि बिथांखौ मदद होयोब्ला आरोबाव बिथाङा माने साबसिन गेलेनानै मुं खामायनो जोंनि बड'लेण्डखौ लिरना फैगोन होनना बिथाङा थांखि लादों आरो मिजिंथिदों दा बेखौ जुदि जोंनि बे दसे सम सावरायनायखौ एबा प्रहलाद बसुमतारी बिथांखौ लानानै सावरायनायखौ जुदि जोंनि प्रमद बर' मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जुदि नायदोंब्ला एसेब्लाबो बिथांनि बागै एबा प्रहलाद बसुमतारी मोनबायदिनि थाखाय एसे सानगोन लोगोसे जोंनि बिटिआरनि गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा जुदि जोंनि बे खौरांखौ नायदोंब्ला निस्सय बिथांनि बुंनायखौ खोनासंगोन मानोना होनना बुङोब्ला दिनै आथिखालनि समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गेलेनाय आयदायाव गोबां नोजोर होगासिनो दं फुटबलानो जा काबादियानो जा भलिबलानो जा थिग बेबायदिनो किक बक्सिं नोंथांमोना जेरावहा इन्टारनेसनेल जेराव बिथाङा इन्टारनेसनेल गेलेनो खाबु मोनदोंमोन नाथाय रांखावरिनि आंखालनि थाखाय नोंथाङा बे खेलाखौ गेलेनो मोनाखै बा गानांगौ जादों नङा दा बे हिसाबै जोंनि बर' हारिनि गेजेराव जुदि बेबायदि एसे रांखावरिनि मददनि आंखालनि थाखाय जुदि बेफोरबायदि गेलेनायखौ दोनथ'नांगौ जायोब्ला बेसेबां खहा बेसेबां आरो दुखुनांथाव बाथ्रा नङा मानो होनब्ला गले गले फोरमायदों बिथाङा गांसे गांनै नङा गासै 26 खान सार्टिफिकेट बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि मावख'आव लाना फैदों आरो खोनासंनांगोन आरो बिथाङा थांदोंमोन थांनाय 17 बोसोर सालायबोनाय बिपिएफ सरकार एबा हाग्रामानि दैदेननाय बिपिएफ सरकार बिथांनि खाथियावबो बिथांमोननि दैदेनगिरि खाथियावबो थांदोंमोन बिथाङा नाथाय मदद मोनाखैसै मा जाहोनाव मदद मोनाखै मा समावहा मानि थाखाय बेबायदि खालामखो जों बेखौ बुंनो थांला नाथाय बिथाङा फोरमायखादों जे थांदोंमोन बै खनसे थांनायनिफ्रायनो लोगो मोनैनि थाखायनो गले गले बिथांमोना मानो होनबा थांनोबो हाया नङा होमबा नोंथाङा सासे गेलेगिरि जेरावहाय गेलेनायखौ फकास होनांगौ जायो सासे मानसिखौ लोगो हमनायाव जुदि 10 बार थांनांगौ जायो निस्सय गोसोआ बायगोन नाथाय आथिखालनि सरकारखौ बेबायदि जानायखौ लुबैया नङा होमबा थिग बेबायदिनो दा आथिखालाव नोंथाङा ट्रेनार जाबाय थादों होनना बुंदों नामा निस्सय जायखिनि जादिया मानो बे समाव जों एसेबां गोबां सावरायाखैब्लाबो बेखिनियावनो गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ जे प्रहलाद बसुमतारी बिथाङा सासे मैखोम गेलेगिरि जेराव नोंथाङा बिथांखौ डिसप्लेआव नुखादों बेल मोननो हानाय नङा होमबा बेबायदि खैथा मोनदों होनना बुंदों बेलखौ बहा मोनदों बे बेलखौ आदसा बियो जाहैबाय इन्टारनेसनेलनिफ्रायबो देरसिन खेला जायो बेयाव माने बेयाव अपेन चेलेन्ज जायो आरो बेयाव ओरैबादि जायो मोनसे बे प्रफेसनेल गेम होनो आरो बेखौ प्रफेसनेल गेम होनो थारमाने बेयो मोनसे प्राइभेट गेम आरो बेयाव मोनसे टेन्डार जालायो आरो जेनेबा आसामनिफ्राय सासे
हारियानानिफ्राय सासे जेनेबा दिल्ली मुम्बाइनिफ्राय बिदि सासे फैगोन आरो बेयाव मोनसे इभेन्ट मोनसे जेसेबां मोनसे टीमाव सासे स्टेटनिफ्राय सासेल' प्लेयार थांगोन बेयाव। नों आसामनि जानानै सासेल' थांदों? औ आसामनिफ्राय आं सासेल' थांदों। ओमफ्राय थांनानै बे गेमा बेबायदि जायो आरो मोनसे बेयाव माखासे सहिबो लानो गोनां जायो बेयाव हय आथिंबो बायगोन आखाइबो बायगोन हय नों बेयाव बोरैबाबो मोनसे हस्पिटालाइसबो जानो हागौ बोरैबाबा बेयाव डेथबो जानो हायो आरो बुस्थुआ। ओमफ्राय बे बुस्थुआव आङो गेलेनायाव बे फार्स्ट आं गेलेदों गुवाहाटीयाव बेयाव नेशनेल प्र जादों आरो बेयाव नेशनेल प्र बेयाव जोंनि माबायाव 60 जन दंमोन जों 60 जन प्लेयार दंमोन। औ 60 जन प्लेयाराव बेयाव आङो हारसिं मोनसे 60 जनाव आङो खमावबाबो 15 जनसो प्लेयारखौ फेजेननानै आरो बेयाव 15 जनसो प्लेयारखौ फेजेननानै आङो चेम्पियन जानो हादों आरो बेयाव मानोबा सेकेन्ड गैया आरो फार्स्टल' मोनगोन सासेल' मोनगोन बुहुत खस्थ'जों गेलेनांगौ जायो आरो बेयाव टेन्डार हिसाब जायो। जेराव नों 60 जननि गेजेराव सासेल' सेलेक्ट जादों माने फार्स्ट नङाबा फार्स्टखौनो मोनदों। फार्स्ट सेकेन्ड थाया फार्स्टल' थायो आरो अके बिदिब्ला बेयावहा ओरैबायदि डेन्जारेस खेला बेयो नङा होमबा जेराव नों सिगनेसार होनांगौ जायो जेराव नोङो जुदि बायसान्स जुदि आथिं बायब्ला बेखौ नोङो बैखौ दाय हमनो हाया जायोबा नोंखौ एग्रिमेन्ट खालामदों एग्रिमेन्ट जायो नङा होमबा बेयाव एग्रिमेन्ट जायो टेन्डार गावनांगौ जायो नोंनि जिबना जोबनोबो हागौ बैयाव नंगौ बे सैथोखा आरो दा नंगौ बे समाव नोंथाङा बेसेबां माने गिलु बालु बिथाङा गेलेनानै देरहादों जेरावहा गावनि जिउनि थाखाय जिउनि जोबगोनखौबो लानानै बिथाङा एग्रिमेन्ट खालामनानै बे खेलाखौ गिबि खेब गुवाहाटीयाव गेलेदोंमोन आरो बे 60 जननि गेजेराव बे खमैबो 15 जन फेजेननायनि गेजेरजों बेल' नङा जे 60 जनाव सासेल' फार्स्ट सायख'जायो आरो बेयाव बिथाङा सायख'जादों बेसेबां साननो गोनां आरो बेसेबां माने गोग्गाथाव नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि सुबुङा माने रांखावरिनि थाखाय गोमालांनो गोनांथि जानो गोनां जादों फैदों रांखावरिनि थाखाय बेबायदि जिरायनानै थानो गोनां जादों दा निस्सय बेखौ जोंनि आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा नोजोर होगोन बेबायदि माने टेन्डार जे जालायलायो बेवहा माखासे नोंथाङा रांखावरिनि माबा मोनसेफोर जायो नामा बेफोराव रांखावरियाथ' बुहुत प्रब्लेम जायो आरो बेयाव थारमाने गावनि गेलेयोबा हाया आरो बेयाव थारमाने मालायनि टेन्डार जायोबा गेलेनो हायो आरो मालायनि टेन्डार जायोबा माखासे माबाया फाइनान्सियेला 50-50 जायो आरो बेयाव ओमफ्राय खुब गावनिफ्राय गेलेयोबा नों हारसिं मोनजोबो आरो बै फाइनान्सियेलखौ बुस्थुखौ जेब्ला बेयाव टेन्डार होगोन जेनेबा बे बेलजों माखासे बिदिनो 60,000 70,000 मोनसे प्राइस जायो आरो मानि प्राइस होफायो आरो बे बुस्थुखौ नोङो मालायनि टेन्डाराव थाङोबा 50-50 राननांगौ जायो आरो मिनिमाम 50-60,000नि थाखाय बिथाङा एग्रिमेन्ट खालामना गेलेदों नोंथाङा नङा होमबा बेबो 50% मा हमना मिनिमाम 20-25-30,000 दा 30-20,000नि थाखाय रोजा रांनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ माने जोबगोनबो जानो हागौ होननानै बिथाङा एग्रिमेन्ट खालामना गेलेदों बेसेबां भयानक खेला बियो बेसेबां माने गिलु बालु खेला नङा होमबा बेयावबो नोंथाङा देरहाना फैदों मोनबेसे बेबायदि टेन्डार गावनायावहा गेलेना देरहाफैखो दा आङो बिदि टेन्डार गावनायाव गेलेनाया गासै 5था जाबाय 5थायाव 4था बे टाइटेल बेल्ट चेम्पियन जाबाय आरो आं टाइटेल बेल्ट चेम्पियन जाबाय बेयावबो सासेल' मोनखायो आरो बेयाव आङो नैबेयो एमपिआव गेलेदों एमपिआव बेयाव आंनियाव 8 जन दंमोन बेयाव 8 जन प्लेयार दंमोन आरो 8था स्टेटनि फैनानै 8 जन दंमोन आरो बेयाव बिदिनो ओमफ्राय आङो मोनसे माबायाव गेलेदों हायद्राबादाव गेलेदों ओमफ्राय मोनसेया गुवाहाटीयावनो जादों ओमफ्राय मोनसेया लामदिं इन्टारनेसनेल जादों आरो लामदिं इन्टारनेसनेल स्कुल बेयाव आं गासिबो फार्स्ट प्रफेसनेल फार्स्ट चेम्पियन जाजोबनो हादों आरो बेयाव आङो निश्चय बिथाङा फोरमायबाय जे बे बेल मोननायनि गुबै जाहोना आरो माबायदि मोननो हायो आरो बेसेबां गिलु बालु खेलानि गेजेरजों बिथाङा बेबायदि 4 बेल मोननो हादों जेराव जों बेखौ WWE गेलेनायाव नुनो मोनबाय थायो नंगौ बेबायदि नुनो मोनो गोबां जों नायोमोन दा गोबाङानो नायो जे बेबायदि बेलखौ मोननो थाखाय माबायदि गेलेनांगौ जायो नोंथांमोना निश्चय एसेबाबो आन्दाज मोनखादों दा बेफोरबायदि सुबुंखौ एबा बेफोरबायदि गेलेगिरि लाइमोनफोरखौ जोंनि सरकारा मदद होआबा सोर होगोन आरो माबेबायदि गेलेग्राखौ मदद होगोन नङा होमबा साननो गोनां बाथ्रा दा बे समाव जों बारा गोबाव लांला दा बे समावनो जों माखासे सावरायनायखौ जों दोनथ'नोसै मानो होनब्ला जों फैबाय थानाय समाव आरोबाव बेबायदि नोंथांखौ जों लानानै सावरायनो नाजागोन आरो नोंथांमोन बायदि गेलेगिरि गोबां दङ बिथांमोनखौ जों सावरायनो नाजागोन एक्चुअलि ओरै मोनसे खोथाया नैबे जादों आरो थारमाने आङो माखासे बै समाव आङो MMA बो गेलेदोंमोन
वान चेम्पियनशिपआव आं सेलेक्सन होदोंमोन ओमफ्राय वान चेम्पियनशिपआव आं सेलेक्सन जानो हायाखै आरो थारमाने माखासे आङो मेगना बेयावनो एसे प्रब्लेम जादों आंना वान चेम्पियनशिपआव माखासे खोमा गेरेबनो गोनां जादों खोमा गेरेबनो आखाइनि नैबे आखाइनि बेगआ गावलाबनो गोनां जादों आरो बे बुस्थुआव आङो माखासे बै वान चेम्पियनशिपनिफ्राय ओंखारनो गोनां जादों आरो आङो माखासे मेडिकेल आइज मेगनफ्रा एक्सुवेलि बिराद क्लियार जानांगौ आरो माखासे बै माबाफ्रा प्रब्लेम जानो मोना आरो मेगनफ्रा बिराद क्लियार जानांगौ मेडिकेल टेस्ट जाजोबो आरो बेयो गाज्रिसिन जायो आरो खेलाया बेयो बिनिफ्राय बे प्रफेसनेलनिफ्राय बैयाव सेलेक्सन जादों आरो वान चेम्पियनाव बेयाव आङो बैयाव गानो गोनां जादों आरो आं बेयाव आङो फुनियाव गानो गोनां जादों निस्सय बिथाङा गोबां नाजाबोदों बर'नि गेजेरावहा माने बेबायदि 26 खान सार्टिफिकेट मोननाय जोंनि खौराङाव जों मोनाखै दङब्लाबो थानोबो हागौ नाथाय जोंनि खौरां बिजोङाव फोसावनाय बिनि गिबि खेब प्रहलाद बसुमतारियानो गिबि खेब बिथाङा गोबां गल्ड मेडेल गोबां ब्रन्ज मेडेल गोबां सिलभार मेडेल बिथाङा मोननो हादों दा बिथांखौ जों खावलायो बिथांनि जानानै जों खावलायो आथिखालनि बिटिआर आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना जुदि जोंनि बे खौरां बिजोंखौ नायदोंब्ला एबा खौरांखौ नायदोंब्ला निस्सय बिथांनि साननायखौ जाफुंहोनो नाजागोन जों गोबां सावरायबाय लोगोसे जों सिगांसो माने भाइरेल जानायखौबो सावरायबाय बे गोबां जों बेखौ लानानै जों सावरायबाय दा लोगोसे दुखुनिबो बाथ्रा बुंनांगोन जे बिथाङा इन्टारनेशनेल गेम सेलेक्ट जानायनि उनावबो थाद'नो गोनां जानाया मोनसे बर' हारिनि थाखाय गोबां खहा होनना बुंनांगोन गोबां आरो दुखुनि बाथ्रा होनना बुंनांगोन जाहाथे बिथांनि प्रहलाद बसुमतारी बिथाङा जाबायदि माने सिमां मिजिं लानानै बर' हारिनि मुं खामायनो थाखाय आवगायदों दा बेखौ मदद होगोन होननानै गले गले जोंनि स्टुडिअनिफ्रायनो जों थोंजोङै खावलायदों आरो बिथाङाबो गले गले खावलायदों दा जायखियानो जाया मानो जों गोबां सावरायबाय दुरान्ड कापनि बाथ्राखौ जों आरो लाबोबावला मानो होनब्ला बेखौ बारे बारे लाबोला मानो बे सिगाङावनो सावरायखाबाय दा बेबायदि जानो हाथों फैबाय थानाय समाव बिथांखौ भुल बुजिनाङा बिथाङा माने इन्टारटेनमेन्टनि थाखायसो दावसा हानाय जायखिजाया माबाखौ खालामनाय होनना बिथाङा फोरमायदों निस्सय गोबां इन्टारटेनमेन्टबो खालामदों दुरान्ड कापखौ लानानै नङा अखा हादों अन्थाइ फैनांगौ बार अखा फैनांगौ गोबां बुंदों नाथाय नोंथाङा बांसिन फकास जादों जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां फोसावनायनिफ्राय नङा होमबा माखासे मानसिया रायहरदोंबो आरो आंखौ निस्सय जोंहा बिथांनि बागै एबा प्रहलाद बसुमतारीखौ लानानै दसे सम सावरायनाया जोबनानै थांबाय दा बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लियावहा नोंथाङा गावनि बेसेन गोसा खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो खुलुमबाय आसा खालामो जोंनि बे प्रहलाद बसुमतारी बिथांनि बे खौरांखौ लानानै जों बेवहाय लाबोबाय दिनै गोबां सावराय सरसा जादोंमोन गोबां बिथांनि बागै रायज्लायनाय जादोंमोन बिथाङा आरो गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथाङा जाफुंसार जानो हाबोदों दा बे खौरां एबा जोंनि बे दसे सम टक श' लानायखौ आसा खालामो बयबो नायगोन आरो बयबो बिथांखौ मदद होगोन होननानै मिजिंथिबाय जोंनि बे दसे सम टक श' लानाया एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय सिक्किम दावबायनो थांग्रा दावबायारिफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां बर'नि फिसा सिया ब्रह्मनि नाजानायाव सिक्किम दावबायारिफ्रा मोनसिगोन साबसिननिफ्राय हामसिन हस्पिटेलिटी लोगोसे हादोर आरो गुबुन हादोर दावबायनायनि टुर पेकेज सिया ब्रह्मआ सिक्किमाव दावबायारिफोरनि थाखाय गोदानै बेखेवदों 3 स्टार आरो 4 स्टार थाखोनि हटेल लोगोआव दंफायो जानो लोंनो सुबिदा गोनां उदां रेजर्ट बे हटेलावनो मोनबावनो हागोन गोजोनै सम बारहोनो सुइमिं पुल देहा राफोद खालामनायनि थाखाय जिम गेलेनाय आरो देहा मोदोम नाजानायनि सुबिदा सिक्किमनि बाथ्राल' नङा साइमन कपारेटिव्सआ हादर आरो गुबुन हादराव दावबायनायनि मोनसे टुर पेकेजनि सुबिदाबो होयो हादरनि गुबुन गुबुन बेरायथावना जायगा जेरै काश्मीर कातार विश्वदेवी जगन्नाथ पुरी आन्डामान गोवा बम्बे दाराका बेंगालुरु मैसूर सिमला मनाली बायदि बायदि लोगोसे गुबुन हादरनि जेरै दुबाई थाइलेन्ड सिंगापुर मालयेशिया हंकं माक्कौ इन्ड'नेशिया फ्रान्स सुइजारलेण्ड आरो इउरप बायदि बायदि समायना नों बेरायनो लुबैनाय जायगाफोराव बेरायनायनि सुबिदाखौ लानो हागोन अब्ला गोबाव खालामालासिनो नोंथांनि भेकेशन प्लेनिंनि थाखाय दायो बुकिं खालाम www.simoncooperates.in आव नङाब्ला थोंजोङै जगाजग खालाम 6296623149 आरो 7011225908 जानबुं अनजिमायाव